थांनाय 5 जानुवारि मोनाबिलि 6टा निफ्राय आरम्भ खालामनानै 12टा साराय 12टानि गेजेराव जोंनि सान्दामारियाव केम्प खालामनानै थानाय एनएलएफबिनि केडारफोरखौ आसाम पुलिसनिफ्राय थांनानै होख्रां होस्रिं खालामनानै बिथांमोनखौ लेटार पेटार खालामनाय जे खामानि बे खामानिया जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव आं कन्डेम खालामो I condemn these activities done by the police, Assam police, to scatter the NLFB cadres. मानो condemn खालामो? NLFBआ जोनोम जादोंमोन जेब्ला BTR peace agreement जादों बेवहाय NDFबा ceasefire खालामदों दा बे BTR agreementआव NDFB फोरनि थाखाय satisfactory निश्चय माखासे दफाफ्रा satisfactory जायाखै आरो बेखायनो माखासे एनडीएफबीनि केडारफ्रानो एनएलएफबीआव थांफिनदोंमोन आरो जिहेतुके बिटिआरआव पिस एग्रीमेंट जाबाय बिटिसिआव पिस जाबाय गतिके हाथियार दैनो मोनला होननानै स्पेशली प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार लोगोसे बेवहाय दंफायो एबसु आरो बेवहाय जों खोनादों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि इनिशिएटिभआवनो बिथांमोनहा माने हाग्रायाव थांनायनिफ्राय बेक जाबोफिनदों दा बेखायनो आं दिनै खावलायगोन बिटिसिनि प्रमोद बर' इउपिपिएल सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे एनएलएफबिनि सायाव आलोचना खालामनांगौ सावरायनांगौ आरो बिथांमोननो गोजोनै थांनानै थानायनि राहा लामा खालामनायनि सायाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ जाहाथे शान्ति जायो बिथांमोनहा जाहाथे कोनो धरननि निराशा जाया बिथांमोनहा जाहाथे मानसि हिसाबै मेन स्ट्रीमाव फैनानै थांनानै थानो हायो बे एरेन्जमेन्टखौ खालामनांगौ दिनै बिटिसि सरकार प्रमोद बर' बिथांनि सरकारा बे मेटारावहाय चिफ मिनिस्टार अफ आसाम हिमन्त बिश्व शर्माजों थाबैनो जगाजग खालामनानै बे एनएलएफबिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ बिथांमोननो रिहेबिलिटेशननि बेबस्थाखौ थाबै खालामनानै होनांगौ होननानै आङो डिमान्ड खालामो आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ खावलायबाय दिनै बे बिथिङाव आंनिबो बुंनो गोनां बाथ्रा बेनोदि 2020 नि 27 जानुवारि एबसु एनडीएफबी यूपीओ बे मोनथाम आफादफोरजों बिटिआर नामनि मोनसे मिसनमार कनसेप्टजों गोदान थामथि एकर्ड जानानै थांदोंमोन बे एकर्डनि गेजेरजों सेपारेट स्टेट अफ बड'लेण्डनि इस्युआ सल्युसन जायैनि थाखायनो सम्भब आंनि बुजिनाय मथेब्ला माखासे एनडीएफबीनि केडार आरो लिडारफ्रा हाग्रायाव थांफिननो नि थांखि लानानै बिथांमोना थांदोंमोन बेनि उनाव जों मिथिबाय जे आसाम गभर्नमेन्टआनो आरो बिटिसि एडमिनिस्ट्रेशना प्लास एबसुआबो एनएलएफबिनि लिडारफोरखौ लेंहरफिननानै अभारग्राउन्डआव फैनो खावलायहरदोंमोन एनएलएफबिनि लिडार आरो केडारफ्रा निश्चय मोनसे आसा दंमोन मोनसे फोथायदोंमोन गभर्नमेन्टखौ डेफिनेटलि सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड इस्युनि सायाव पिसफुल टेबल नेगोसिएशन जाफिनबावगोन आरो बे पिसफुल पलिटिकल नेगोसिएशननि गेजेरजोंनो आलादा बड'लेण्ड हादोरनि जि जेंना बे फाइनाल सल्युसनाव फैगोन बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदों रिसेन्टलि दाखालि जानुवारिनि 1 तारिखनि मोनाबिलियाव बिथांमोननि डिजिनेटेड केम्पनिफ्राय एनएलएफबिनि जेसेबां लिडार केडारफोरखौ होख्रां होसि खालामनानै डिजिनेटेड केम्पखौ खालि खालामनाया जोबोद दुखुनांथाव जादों आं डिमान्ड होनो लुबैयो जे गभर्नमेन्टआ जि मिजिंथि जि आसाखौ होनानै बिथांमोनखौ लाबोफिनदोंमोन अभारग्राउन्डआव गोख्रैनो पिसफुल पलिटिकल नेगोसिएशन आरो पलिटिकल डायलग स्टार्ट जानांगौ
आरो जाय बिथांमोना बर'नि आफादफ्रा इनक्लुडिं बिटिसिनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ लब दिन्थिनानै हक बा आसा होनानै हक जेरैबायदि लेंहरदोंमोन बिथांमोना दायित्व लानांगौ आरो बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोर गभर्नमेन्टनि सायाव गोख्रों रोखोमैनो नारसिननाय प्रेसार होनो रिसेन्टलि मा जाबावबाय थांनाय डिसेम्बर दाननि 29 तारिखाव आसामनि खुनु इन्डिजिनियास ट्राइबेल आफादफोरजों बर'फोरजों रायज्लाया हसिया बिश्वासाव लाखिया हसिया without consulting and without taking into confidence आलफाजों हाखु दाखु एकर्ड गोदान मोनसे खालामबावबाय दा आलफाजों जुदि बिदिखौ एकर्ड खालामनो हायोब्ला आसामनि आदिबासि 6था ना 8था मिलिटेन्ट ग्रुपजों खालामनो हायोब्ला Nlfb जों माने पिसफुल टक नेगोसिएसन खालामनो हाया दा जोंनि जरदार डिमान्डआ बे सिभिल ससाइटिया भेरि इमिडिएटलि गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा गावसोर जेरै गोदै खोथा होदोंमोन बे खोथाखौ लाखिनांगौ आरो पिसफुल पलिटिकेल नेगोसिएसन आरो डायलगा स्टार्ट जानांगौ आंनि बुंनाय बाथ्रा